खुलुमबाय। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय दिनै हादरनां गथ'साफोरनि सान। हादरनि दाब दाब जायगायाव दिनै फरायसालिफोरा बे सानखौ गाजा गोमजायै फालिनाय जायो। जों मिथियो दि पन्डित जवाहरलाल नेहुरुनि गोथार जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बे सानखौ हादरनाङै फालिनायखौ जों नुनो मोनो। मिशन बसुन्धरा 2 खौ दिनैनिफ्राय जागायगोन। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे मिशनखौ बेखेवनानै होबाय। बेनि गेजेरजों आसामनि गासै रायजो राजाफोरा हा पाट्टानि थाखाय माखासे मुलाम्फाखौ मोननो हागोन। बेनि सोमोन्दै नोंथांमोनहा मोजाङै मिथिनो थाखाय 180034835578 बे नाम्बाराव सुलाद लानो हागोन। थांनाय मैया 13 नबेम्बर अक्ट'आव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सासे 80 बोसोर बैसो आइजोनि अरुण'दय आसनि मोनैखौ दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे बिनि मुलाम्फाखौ आइजोनो थाबैनो मोनहोनो थाखाय क'क्राझारनि डिसि आरो एसपिखौ खावलायदों। मैया अक्ट' 13 नबेम्बर रबिबारखालि इउपिपिएल दोलोनि 33 बोसोरारि जथुम्मायाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लानानै क'क्राझारनि सिङाव थानाय गासिबो गेलेमु जायगाफोरखौ जौगाहोनो थाखाय 150 कौटि रां फोसावदों। 1974 मायथाइयाव रमान हांखोनि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय अदालगुरि जिल्लानि फाथ'फारा गामिनि मुंख्लं एन्जेलास बाग्लारिनि नखरनि सुबुंफोरा दिनैसिमबो रावबो गेदेमाफोरा खौरां लाहैयैखौ दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे दुखुथिया नखरा गावसोरखौ मदद होनो थाखाय दानि बिटिआर सरकारनिसिम खावलायहरदों। मख'नो गोनांदि बै समाव सोमावसारनायाव मुंख्लं जानाय एन्जेलास बाग्लारिया पुलिसनि आखायाव खास्रि बिस्रियै जिउ खोमानांदोंमोन। बालाहाट जिल्लानि बरबथा टेङानियाव गंसे डाम्पार आरो गंसे ट्रेनजों सौग्रावलायनाय जाथाय जादों। दिनै तुर्कीनि इस्तानबुल सहराव हरखाबै बमा बेरफ्रुनानै सा 6 सुबुंनि जिउ खहा आरो सा 81 सुबुंनि जोखोम। बे समाव सासे दायनिगिरिखौ पुलिसआ हमदों। दिनै नलबारिनि रासमेलायाव बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि ड्रीम गार्ल हेमा मालिनीआ बाहागो लाफैगोन। T20 वर्ल्ड काप क्रिकेटनि जोबथा बादायलायनायाव इंलेन्डनि हानजाया पाकिस्तान हानजाखौ फेजेननानै देरहासार जानो हादों। गोजोन्थों।